मा बुस्थु बेलाय? Hi guys, आं दिनै क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल जाय जेराव जागोन बे जायगायाव फैदों नायफैदों आं नोंथांमोनाबो नायफादो आंजों लोगोसेयैनो गौरां पार्कनिया 20 थाखा ना 30 थाखा लायदों बेबायदि साजायदों थुनलाइयारि फोरबो क'क्राझार थुनलाइयारि फोरबो 100 लेंगुवेजनि गोबां मानसिफोर फैगोन दे बेवहाय गुबुन गुबुन स्टेटनिबो फैगोन आरो गुबुन कान्ट्रिनिबो थुनलाइनि गोहोजों खन्थाइनि राव आरो गहेनाजों खुंफुंनो लादों जों क'क्राझार। स' जागासिनो दं दायो बेवहाय डिजाइनिं खालामनाया स' दायो बेवहाय क'क्राझार थुनलाइयारि फोरबो फेस्टिभेल जानायनि नैबे माबाया जागायबाय 14, 15, 16सिम जागोन नोंथांमोना फैनो हासिगोन बेवहाय बानायगासिनो दं डेक'रेटिं जागासिनो दं नायदो नोंथांमोनाबो आर'नाइखौ नायदो गोबां मोजां खालामदोंलै आर'नाइया नै सान्दुंनि थाखाय एसे नोंथांमोना माबा मोनसे नुनो हागौ बेखौ सान्दुं माने होमबाबो जेबो नङा नङा होमबा बयखौबो गोसो गोथारै नैबे क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गोसो गोथारै बरायनाय थाबाय वेलकाम टु क'क्राझार थुनलाइयारि फोरबो बेखौ सिनायखाबाय जानांगौ बबेयाव जादों स' बे जाबाय जा क'क्राझार नोगोरनि खाथियाव थानाय कालचार कमप्लेक्स बड'फा कालचार कमप्लेक्सआव जागोन बियो प्रग्रामा स' बेखौ सिनायखाबाय जानांगौ बे बर' हारिमुनि ट्रेडिसनेल स्टेचु बानायना दोननाया स' वेलकाम टु अल अफ इउ गाइस हारसा जा बांगाल जा गासैखौबो जाय बर' भाषा अके गाइस नायदो बेवहाय माबायदि डिजाइन खालामदों माने मोनसे फ्लेगखौ माबायदि डिजाइन खालामदों लिरगासिनो दं गासिखौबो माबानानै आइथिं जेरै माबा फैदों एमथिं एमजे आं बेखौ लेंहरदोंमोन भिडिअ बानायनो थाखाय Literary Festival. Hi Jerry, how are you? Oh, Siri फैबाय प्रग्रामा 14 आरो 15, 16आवसो सान्दुं डिजाइन खालामगासिनो दं एसे गोसोम गोसोम नुजादोंना सान्दुङाव माबा जायो आरोना स' जों बायदोंमोन माने अट'मेटिकलि जायो आरोना जेरिया सौहैबाय जेरि माब्रै खबरा बेसेबांबा गोबावनि उनावसो मोजाङैनो दं गासैबो माथो मानसिनि मोखां मा जालांजोबखो मा सिन्था जाखो नामा आं मोनसे जायगायाव दासो थांना फैदों औ आरो जोंहा बे नोंथांमोना मिथिखायोना बड'लेण्ड रादाबाव जे निउस फरायो काबेरि कसारि बिथांजोनि बिमा बिबथैया रुंसारि जालांबाय बेखौ जों नायदोंमोन रामफलबिल डाइरेक्ट आं ओरै आइखुन बेनिखायनोथ' दे नायदो बेखौ बिथांखौ माने एसे बेखौ अननानै खेबनानै फोसावना होदों गावनि चेनेलाव बिनि थाखायनो लिंहरनाय जादों आरो ना नोंथांमोना नुनो मोनगोन नायलांबाय थाबानो जाबाय आरो बयबो ना फैनो मोनो ना बयबो 14 मस्ट वेलकाम बयबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बे कालचारेल कमप्लेक्स गौरां पार्क होनबासो मिथियोना बड'फा कालचार कमप्लेक्स बड'फा कालचार कमप्लेक्स बरिया सिङावहाय डिजाइन खालामगासिनो दङ बिराद गिदिर जागोनलै डिजाइन खालामगासिनो दं बेवहाय गोजौआवहाय बे गोजौनि सिनारिया बेबायदि नुसै स' आं गोजौआव दं दै एकदमबारे नाय गोजौनिफ्राय बेबायदि सिनारि नुयो कालारफुलनि थाखाय बानायदों बेखौ गासिखौबो कालारफुल जोबगोन बयानो मा बुस्थु बेलाय बेरेमौ बियो नङा होमबा बे नंगौथ' आरो बेरेमौ बिदै बेखौ बानायजोबगासिनो दं मोजाङै नायदो गासिबो बानायगासिनो दङ दिनैथ' 12 तारिख ना
जाफुंजोबो मानसिफोर बुरजाखाना स' वेलकाम टु गाइस नैबेखौ नोंथांमोना सिनायोना बे जाबाय एनिथिं एमजे सोरबा सोरबा फैदों सोरबा सोरबा थांदों माबाया जेरिया जेरे बेवहाय जिरायग्रा बानायदों नायदों गासैबो गिदिंजोब्बाय बानायगासिनो दङ नोंथांमोना जोबनायाव आं बेखौनो बुंगोन बेरायफैबानो जाबाय गोबां मानसिफोर आरो खन्थाइगिरि गिदिर गिदिर सुबुंफोरनिफ्राय माखासे नलेज मोनगोन फैगोन नालाय बिथांमोना 100 लेंगुवेजनि थाखाय जागोन मिथिबायना 100 लेंगुवेज होनबा साननानै नायदो बेसेबां जाथिनि मानसिफोर फैगोन 100 लेंगुवेज मिन्स 100 कमिउनिटिस नङा होमबा थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय दायो आङो मा होनोमोनलाय फिथा लावदुम मोनजाबायलै माबायावहाय बड'फा कालचार कमप्लेक्स सिङावहाय मोनसे दखान बायदि दङ बेवहाय दखान फिसानो खामानि मावग्राफोर माने ओंखाम उखैबा बायनानै जानो हानाय बायदि गुबुननिबो जोजासिनो हाखागोन ना बे दखाना क'क्राझार थुनलाइयारि